So hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोननि थाखाय एसे खस्थ' खालामनानै भिडिअखौ बानायनाय जायो। बेखायनो नोंथांमोननिफ्राय अनसायनाय मोनोब्ला आंहा आरो साबसिन हामसिन भिडिअफोर बानायनायाव थुलुंगा मोनो। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब, शेयार, लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव। स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान जेनेरेल नलेज भिडिअ लानानै फैनाय जाबाय। भिडिअनि सोमोन्दै एसे बुंनानै होनोसै। दिनैनि भिडिअआ जाहैगोन जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हानाय मान बान्थाफोर, जाय बान्थाफोरखौ जों मोजां खामानि मावनानै मोननो हायो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांनोसै। गिबियावनो नोंथांमोना मोनथिना लानाया एसे गोनां। मानो होनोब्ला आं बे भिडिअनि गेजेरजों आसाम रायजोनिफ्राय स्टेट लेभेल आरो नेशनेल लेभेल मोन्नैबो बान्थाफोरखौ बुजायना होनो आखायाव लानाय जादों। गिबियाव दं जोंहा स्टेट लेभेल बान्था। स्टेट लेभेल बान्थानि मिनिंआ जाहैबाय जों जाय रायजोनि सिङाव थायो बे रायजो एबा स्टेटनि गनायजाथाव खामानि मावना जोंनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हानाय मोनसे मान बान्था। नैथियाव दं जोंहा नेशनेल लेभेलनि बान्था। नेशनेल लेभेलनि बान्थाया एबा हारिमायारि बान्थाया जाहैबाय हादरनि थाखाय माबा मोनसे गनायजाथाव एबा एक्सेप्शनेल खामानि मावनानै नि थाखाय गुबुन स्टेटनि सुबुंनो होनाय मान बान्था। ओमफ्राय दं जोंहा जोंनि आसाम रायजोआ स्टेट लेभेल बान्था होनायनि अनगायैबो आसामनि बाहेरनि सुबुंफोरखौबो गनायजाथाव खामानि मावनायनि थाखाय नेशनेल एवार्ड हिसाबै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मान बान्था होनो थाखाय सायख'नाय जायो। जायखिजाया बान्थाखौनो सोरबा मानसि, धोरोम एबा हारि नायालासे गनायजाथाव खामानि मावनायनि थाखाय होनाय जायो। गिबियावनो दं जोंहा आसाम रायजोनि स्टेट लेभेल एबा रायजोआरि मान बान्थाफोर। गिबियाव जों बिदि खालामनानै लाग्रोनोसै। गिबियाव लिरगोन जों सिरियल नाम्बार, बान्थाफोरनि मुंफोर, गायसनजानाय मायथाइफोर आरो बान्था राननाय सान, आरो जोबनायाव लिरगोन जों गिबिसिन बान्था मोननो हागिरिफोर। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं मोनसे खावलायनो सानदों जे जायफोर मुंदांखा बान्थाफोर बा जायफोर बान्थाया जोंनि मिथिनो गोनां बेफोर बान्थाखौ आं एसे गुवारै फोरमायनानै होगोन। बाखि एवार्डफोरखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। गिबियाव दं जोंहा बिष्णु राभा एवार्ड एबा बिष्णु प्रसाद राभा एवार्ड। बिथाङा सासे मुंदांखा आरिमुगिरिजों लोगोसे आसाम रायजोनि हारिमुआरि बिथिङावबो मुंदांखामोन। बिथांनि गोसोखांथि हिसाबै बे बान्थाखौ होनाय जायो। 1993 मायथाइयाव बे बान्थाखौ होग्रोनाय जादोंमोन। बोसोरसेयाव खनसे बे बान्थाखौ होनाय जायो। प्रदीप सालिया आरो गुणाधर दास बिथांमोना बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। नैथियाव दं जोंहा असम रत्न एवार्ड। असम रत्न एवार्डआ आसाम रायजोनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन बा गोजौसिन मानगोनां बान्था। बे बान्थाखौ 2008 मायथाइनिफ्राय होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि उनाव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। डक्टर भुपेन हाजरिका बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। थामथियाव दं जोंहा मामुनि रायसं एवार्ड। बिथाङाबो सासे मोजां रायथाइगिरि एबा लिरगिरिमोन। बिथांनि गोसोखांथि हिसाबै बे बान्थाखौ होनाय जायो। 2014 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोनाय जादों। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। गिबिसिन निरुपमा बरग'हाइ बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। ब्रैथियाव दं जोंहा शिल्पी एवार्ड। बे एवार्डखौ जाय बिथांमोना मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि
मेथाइ सोरजिगिरि आरो मेथाइ खनगिरि एबा मोजाखावगिरि बिथांमोननो बे बान्थाखौ होनाय जायो। 1999 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। बोसोरसेयाव खनसे बे बान्थाखौ होनाय जायो। गिबिसिन प्रणब दास आरो इन्द्रशर पेगु बिथांमोना बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। बाथियाव दं जोंहा नटचर्य कानि शर्मा एवार्ड। 2004 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। बोसोरसेयाव खनसे बे बान्थाखौ होनाय जायो। गिबिसिन तुलसी दास बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। दथियाव दं जोंहा अमल प्रभा दास एवार्ड। 2006 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। गिबिसिन बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन मीना अग्रवाल बिथाङा। बेयाव दं जोंहा बेबो स्टेट लेभेलनिनो बान्थाफोर। 7थियाव दं जोंहा चन्द्रप्रभा सैकिया एवार्ड। 2006 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। गिबिसिन स्वर्णप्रभा महन्त बिथाङा 2008 मायथाइयाव बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 8थियाव दं जोंहा डक्टर भुपेन्द्र नाथ सैकिया एवार्ड। 2009 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। जानु बरुवा बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 9थियाव दं जोंहा वीरेन्द्र कुमार भट्टाचार्य एवार्ड। 2009 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। राधिका मोहन भगवती बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 10थियाव दं जोंहा गणेश गगৈ एवार्ड। 2009 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव खनसे बे बान्थाखौ होनाय जायो। हिरेन भट्टाचार्य बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादोंमोन। 11थियाव दं जोंहा साथि साधानी एवार्ड। 2015 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। डक्टर नमल बरा बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 12थियाव दं जोंहा बासकान्डी शेख आहमेद आली एवार्ड। 2015 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। मौलाना ताइबुर रहमान बुरबुया बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। दायो दं जोंहा आसाम रायजोनिफ्राय हारिमायारि एबा नेशनेल लेभेलनि एवार्ड हिसाबै होनाय बान्थाफोर। 13थियाव दं जोंहा कालीचरण ब्रह्म एवार्ड। कालीचरण बिथाङा जोंनि बर' हारिनि ब्रह्म धोरोमनि धोरोमगुरु हिसाबै सासे सानसुमैबोमोन। बिथांनि गोसोखांथि हिसाबै बे बान्थाखौ 2009 मायथाइनिफ्राय होबोगासिनो दङ। 2 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। गिबिसिन डक्टर प्रमोद चन्द्र भट्टाचार्य बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 14थियाव दं जोंहा के हन्दिकै मेम'रियेल एवार्ड। कृष्णकान्त हन्दिकै बिथाङा आसामनि सासे सानसुमैजों लोगोसे सासे मोजां दैदेनगिरिबोमोन। बिथांनि गोसोखांथि हिसाबै 2006 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 2 बोसोरनि गेजेराव खनसे बे बान्थाखौ होनाय जायो। प्रफेसर मुकुन्द माधव शर्मा बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 15थियाव दं जोंहा गपिनाथ बरदलै एवार्ड। गपिनाथ बरदलै बिथाङा जोंनि आसाम रायजोनि गिबि मन्थ्रिमोन। बिथांनि गोसोखांथि हिसाबै 1993 मायथाइनिफ्राय बान्थाखौ होबोगासिनो दङ। 2 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। गिबिसिन निकेट इरालु बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 16थियाव दं जोंहा माधव देवा एवार्ड। 2009 मायथाइनिफ्राय बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव खनसे बान्थाखौ होनाय जायो। डक्टर लक्ष्मीनन्दन बरा बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 17थियाव दं जोंहा श्रीमन्त शंकरदेवा एवार्ड। श्रीमन्त शंकरदेव बिथाङा जोंनि आसामनि सासे धोरोमगुरुजों लोगोसे सासे सानसुमैबोमोन। बिथांनि गोसोखांथि हिसाबै 1986 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। गिबिसिन कीर्तिनाथ हाजरिका बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। बेयावबो जोंहा आसाम रायजोनिफ्राय हारिमायारि बान्थाफोरनि सोमोन्दैनो मिथिनो मोनगोन। 18थियाव दं जोंहा आजान पीर एवार्ड। 2004 मायथाइनिफ्राय बान्थाखौ होबोगासिनो दङ।
2 बोसोरनि गेजेराव खनसे बान्थाखौ होनाय जायो। राखिबुद्दीन आहमेद बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 19थियाव दं जोंहा फखरुद्दीन आली आहमेद मेम'रियेल एवार्ड। 2005 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। 2 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। सुनील दत्त बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 20थियाव दं जोंहा सुकाफा एवार्ड। 2005 मायथाइनिफ्राय बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बान्थाखौ खनसे होनाय जायो। नाटवार ठाक्कर बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 21थियाव दं जोंहा बीर सिलारा एवार्ड। 2006 मायथाइनिफ्राय बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बान्थाखौ खनसे राननाय जायो। शरद चन्द्र सिंह बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। 22थियाव दं जोंहा साइद आब्दुल मालिक एवार्ड। 2015 मायथाइनिफ्राय बान्थाखौ होबोगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव बे बान्थाखौ खनसे होनाय जायो। गिबिसिन रुंसारि प्रफुल्ल चन्द्र बरा बिथाङा बे बान्थाखौ मोनग्रोनो हादोंमोन। भिडिअनि बेखिनिसै मोनसे गोसोआव लानो गोनां बाथ्रा। जोंनि बर' हारिनिफ्राय जिखिनि बान्था जों सावरायबोबाय बिनि गेजेराव गिबिसिन मोननो हानाय बिथाङा जाहैबाय श'भा ब्रह्म। बिथाङा विष्णु राभा एवार्डखौ 1992 मायथाइयाव मोननो हादोंमोन। विष्णु राभा एवार्ड एबा विष्णु प्रसाद राभा एवार्डखौ आं आगोलावनो बुंबोखादों दि जाय बिथांमोना आरिमु एबा मेथाइ लिरगिरि, मेथाइ सुजुगिरि, लिरगिरि जाय बिथांमोना आखा-फाखा बिथांमोननो बे बान्थाखौ होनाय जायो। जोंनि बर'नि गेजेराव श'भा ब्रह्म बिथाङाबो बे बान्थाखौ मोननो हादोंमोन। जोबथारनायाव फंसेबाव बाथ्रा जि भिडिअ माबाफोर गोरोन्थिफोर एबा आरोबाव माबाफोर सोलायनांगौ एबा आपग्रेडेसन खालामनो नांगौबा अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो, जाहाथे उननि भिडिअफ्राव मोजाङै साबसिन बानायनो हायो। गोजोननाय थाबाय।